क'क्राझाराव पुलिस बिफाननि फिन इनकाउन्टार गान्जा फालांगिरिखौ इनकाउन्टार खालामदों पुलिसआ। थांनाय मोनायाव श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव HR 38U1778 नाम्बारनि गारिजों लोगोसे मोन 10 पेकेटआव 105 केजि गान्जा जब्द खालामदों। बे गान्जाजों लोगोसे गारि सालायग्रा एबा फालांगिरि आरिफ खाना पुलिसजों हमजायो। पुलिसजों हमजानाय समाव गान्जा फालांगिरि आरिफ खाना पुलिसनि जेरायाव गोग्लैनानै माखासे सैथो खोथाखौ फोरमायदोंमोन। आरिफ खाननि बादिब्ला जब्द खालामजानाय गान्जानि अनगायैबो गुबुन दाबसे जायगायाव दंबावोमोन। बे गान्जाखौ नागिरनो थांनायावनो आरिफ खाना खारखोमानो नाजादोंमोन। बे समावनो पुलिसआ आरिफ खानखौ गुलि गावो। जखम जानाय आरिफ खानखौ बरपेटानि मेडिकेल कलेजाव फाहामथाय होगासिनो दं होननानै खौरां मोन्दों।